खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आइथुगाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइथुगाव गामि आफाद आरो दैथुन क्लाबनि बानजायनायाव दिनै खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आरो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। आइथुगाव गामिनिफ्राय देग्लायनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासै सा 8 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनि गेजेराव सा 5 फरायसाफोरा सेथि थाखोआव आरो सा 3 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। (2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सा 8 फरायसाफोरनि उथ्रिसार जानो हानायखौ आइथुगाव आफाद आरो दैथुन क्लाबनि आफादा गोसो खुसियै बरायदों। बे हाबाफारियाव कक्राझार गार्ल कलेजनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, नेशनेल उइशु जाज उदांस्रि नार्जारी, आइथुगाव गामिनि गावबुराजों लोगोसे आइथुगाव गामिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। गिबियावनो रंजालि बैसागु बोथोरनि मुङै बे आइथुगाव गामिनि गासै रायजो राजा, गासै लाइमोनफोर, गासै अनजाथाव गथ'फोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय अननाय बोर सासेहरबाय। दिनैनि दिनाव आङो 21 एप्रिल खालार दिनै रबिबाराव आइथुगाव गामिनि हांख्रायहरनाय बादियै बिथांमोननि ब्रैथि खेब बोसोरारि बैसागु रंजालि फालिनाय हाबाफारियाव फैनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानोना आं बेयाव फैनानै नुफैबाय जे बिथांमोनहा गामिनि गासैबो थाखोनि बैसोनि सुबुंफ्रा बेयाव ज' जानानै बे हाबाफारिखौ खुंदों। बेयाव गासै बैसोनि सुबुंफ्रा जमा जादों। गासैबो उन्दै उन्दै गथ'फोर, लाइमोनफ्राबो बेयाव बाहागो लादों आरो गथ'नि बादायनाय बायदि रोखोमनि बादायनाय हाबाफारिखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खुंदों, सामलायदों। बेखौ नुनानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो बेफोर गासै हाबाफारिखौ गामिनि बैसोगोरा गामि दैदेनगिरिफ्राबो हिनजाव हौवा बयबो मदद होफैदों। खौसेयै बे हाबाफारिखौ खुंफुंनायखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आइथुगाव गामिनि दिनैनि दिनावनो मैया 20 एप्रिल खालि मेट्रिक रिजाल्टनि फिथाइनि मुङै बे गामिनिफ्राय मेट्रिक होग्राफोरनो मान बावनाय, बरायनाय आरो थुलुंगा होनाय बेखौ नुनानै आं गोजोनदों। मानोना बे गामिनिफ्राय गासै जेसेबां मेट्रिक होदों, मेट्रिक होग्राफ्रा साबाया फार्स्ट डिभिजन आरो साथामा थार्ड डिभिजन पास जानानै गामिनि गोग्गानायखौ लाबोदों। फेलबो गैया, थार्ड डिभिजनबो गैया। बेनो जाबाय फोरमान होयो जे बे गामियावहाय फरायनायनि आबहावा दङ, बारहावा दङ। आरो आं मिथिदों बे आइथुगाव गामियावहाय स्पर्ट्सनि आयदायाबो गोख्रोङैनो रोदा सुनानै दङ। बे गामिनिफ्रायबो गोबां स्पर्ट्समेन ओंखारलांबाय आरो बे गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा लाइमोन गथ'फोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ स्पर्ट्सनि गेजेरजोंबो गावसोरनि प्रफेसनेल लाइफ दानायनि थाखायबो थुलुंगा होयो। बेफोरबादि बादायारि बिथिंजों स्पर्ट्स आरो फरायनायखौ थुलुंगा होबाय थानायखौ आं नुफैनानैबो आं गोजोननाय मोनदों आरो आंनि बिबुंथिखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बाहागो लानाय, मोजाङै खोनासंनाय, बे खौसेथि आब्रुथि बेखौ नुनानैबो आं गोजोननाय मोनदों। गुबैयै आं बेखौ बुंगोन जे आइथुगाव गामियावहाय मोनसे मोजां थासारि दङ, मोनसे आब्रुथि दङ, बेखायनो आङो मोजां मोनदों। बेवहाय जोंनि आइथुगाव गामिया देग्लाय ब्रैथि हयथ' खेब देग्लाय रंजालि बैसागु खुंबाय। सिगांफ्राव खुंबोदोंमोन, हयथ' माब्लाबा खुंफुंनो हादों, माब्लाबा खुंथावै थासारि जाबोदोंमोन। नाथाय दा रानिङै जों खनब्रै माने बैसागु फांसन खुंबोगासिनो दं। दा आंनि खाथियाव थानाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा हयथ' जोंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जानाय बायदि सानो। आरो बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायनि गुबै सिंनि थासारियानो जाबाय जोङो एसे रोंखा राखा मानसिफ्रा बा सुबुंफ्रा हयथ' जों दानि समाव जोंनि हारिमुवारि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनायाव माखासे फरायनायजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसाफ्रा हयथ' दिनै खन्थाइ आवरायनाय, बेबायदिनो बायदिसिना सोंगाब सोंनाय एबा कुइज आरो बेबायदिनो बायदिसिना गेलेहोनानै जोङो गथ'फोरखौ दिनै प्राइजबो रानलांबाय।
दा देरहासारनायफ्रा देरहासार बान्था मोनबाय मोनैफोरनि थाखाय जों इयुनाव देरहासार जाबावगोननि मोनसे मिजिंजों हयथ' गथ'साफोरखौ थुलुंगा होबावदों। दा बेबायदिनो जोंनि बे दिनैनि रंजालि बैसागुआ जोङो बैसोनि फारागथि गैयाजासे जोंनि गामिनि बा आइथु गामिनि बे बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ जों जोबोद गाजा गोमजायै खुंगासिनो थादों। दा दिनैनि समाव जोङो थांनाय मैया मेट्रिक पास जानाय रिजाल्टखौ थिग टाइमाव मोनफ्लांनायजों लोगोसे दिनै जों गाहाय आलासि लिंहरदोंमोन। बे बिथाङानो जाबाय डक्टर आदाराम बसुमतारी, हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं बिथां आदाराम बसुमतारीखौ आंनो जगाजग खालामनानै हयथ' बे जोंनि गामियाव मोजां मोनसे परिबेस बिबुंथि लाखिथोंसै होननानै जोङो गामियाव हयथ' बेबायदिनो गोरों बेक्तिफोरखौ लाबोनानै माब्लाबा थुलुंगानायनि बोसोनथि होनाय बेफोर बोसोनखौ जों सिगांनिफ्राय मोनबोदों। बे मोननायजोंनो जोंनि गामिनि खौसेथिया आरो गोथौसिन जाबावदों आरोबा जाबावलांबाय थागोन बेखौ जों आसा लानो हायो। आं बेखौनो बुंगोन। जोंहा जेबो राङारि अनसुंथाइ गैया। जों सरकारि कर्मचारि हिसाबै गामियाव जेसेबां दं माने फुल फ्लेजेड सरकारि माने कर्मचारिफोर जायफ्रानाखि माने जों फोरोंगिरिफोरा आरोबा रेलाव साख्रि मावनाय बहाबा बायदि डिपार्टमेन्टफ्राव मावहैनायफोरनिफ्राय जों खौसेयैनो रायज्लायनानै जोंनो 1000 करि दान होनानै हयथ' बे दानो दिनैनि जानानै थांनाय बैसागु फांसनफ्राव उन्दैफोरनो प्राइज बायनाय टेन्ट हाउसनि बायदिसिना खरसाफोरखौ जों बिनिफ्रायनो दिहुनो। खुनु गोजौ महलनिफ्राय जों जेबो आखाइ फोलाव हरनो मोनाखै बा जों बेहायनो मदद थाङाखै। दा जोंहा गामियानो माखासे क्लाबाबो एसे बानस'बाय, रायजो कमिटियाबो बानस'बाय, ओमफ्राय जोङो गभर्नमेन्ट कर्मचारिफ्रा गोबां दङ हिसाबै जों बे कर्मचारिफोरनिफ्राय एसे जों 1000 करि जों सावरायलायनानै जों होदों नालाय जोंनि इयुनफ्रा जोंखौ माना खालामनांगौ गैला, जोंनि उन फैफा बेबादि जों लादों आरो दाथ' नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन जोंनि आइथिगाव गामियाबो बैसागु होनोब्ला ओरैबायदि गाजा गोमजायै रंजायो। जाय समाव दा एसे समनि उनावनो जोंहा बिमा माहारिनि बिफा माहारिनि सेंग्रा सिख्ला उन्दैसा गासिबो रंजा बाजा बाहागो लागोन। जाय रंजानायखौ नोंथांमोननि मिडियामोनहा एसे सम लानानै नुजाफिनबावनो खाबु दंमोनब्ला आंनो दिन्थिगोरगौमोन निस्सय। बेबायदि हयथ' दिनैनि नोंथांमोननि चेनेलजों दा जोंनि गामियाव आंखौ नुदों। आङो गुबुन जायगायाव साख्रि मावहैयो, गुबुन जायगायाव आं बायदिसिना एक्टिभिटिसबो देखायबोखाबाय। दा हयथ' दिनैनि समाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नुनायाव सिनायगोन जे आंबो जे बे आइथु गामिनिसो, नाथाय डिउटि बेलाबा आं गुबुन जायगायाव गुबुन एक्टिभिटिस खालामो, उन्दैफोरजों बायदिसिना हाबाफारि लायो। बेफोरखौ आं उन्दैसाफोरनि सायाव बांसिन लायो, मानोना उन्दैनिफ्राय दाब्लासो देरनायनि समसिम साफा नोगोरारि हिसाबै मोजां जाफुंसार मोनसे बिबान थायो, बुजिनो हायो, आं बेखौनो मिथिहायो।